सुपार बड'फानि नामाव दोनाबा सोरनि नामखौ दोनगोन बर' हारियाव बड'फानिफ्राय देरसिन दैदेनगिरि सोर दङ दा बेजों मा बुंनो सानदों बड'फानि नामाव थांनाय सरकारा मोनसे सुपार 50 कोचिं सेन्टार सालायदों बे सुपार 50 नि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय डक्टर इन्जिनियार आरो सिभिल सार्भेन्ट बानायनो नाजादों बे जोबोद बाख्नायथाव खामानि बयबो बाख्नायदों राजनितिक नोजोरजोंल' नङा बबेबा मोनसे नोजोरजोंल' नङा बयबो सुबुङा सुपार 50 कोचिं सेन्टार सालायनायखौ थांनाय बिटिसि सरकारनि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि बे खामानिखौ बयबो बाख्नायदों बाव नोङो गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव थानाय जेखिजाया सुबुङानो बेखौ बाख्नायदों दा बेबादि बेसेबांबा मोजां खामानिखौ गिबिसिन जारिमिनाव जाफेरै सरकारनि बबेबा आसनि बा स्किमा बर'नि सासे दैदेनगिरि नामै जानाय गिबिसिन बड'फानि नामाव सुपार 50 सरकारा आसनि सालायदों बे जोबोद बाख्नायथाव दिनै बेखौ जुदि बोखारनो होननानै बे आसनिखौ दिनैनि सरकारा बे आसनि बड'फानि नामाव बे आसनि दोननायखौ मुंखौ बोखारनो नागिरनाय माने मा खालामनाय जादों बड'फानि नामखौ बड'फाखौ दिनै लाजि फोनांनो नागिरनाय जायाखै होनबा बड'फानि नामाव सरकारनि आसनि सोलिदोंमोन बे आसनिखौ दोननानै नामखौल' बड'फानि नामखौल' सोलायनो नागिरनाय मानि मा बड'फानिखौ लाजि फोनांनो नागिरनाय आरो बर'नि गेजेराव बड'फाखौ लाजि फोनांनो नागिरग्रा बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय जोरबा जुदि बर' सुबुं दंबा बे बर'नि देरसिन जोलैनि हांगार सुबुं जागोन नंगुबै बर' फिसाया रावबो बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय नङा दा जाय सुबुङा बुंदों बे सुबुङा जे दिनै बिनि खुगायाव बे ओंखारदों बे साबाबे ओंखारगोन खोनानाय बादिबा बिथाङा मोनसे जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि जानाय समावनो जुवा होग्राफोरनिफ्राय रां लादोंमोन जुवा होनो थाखाय दा बेबादि मानसिया जे बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाया गिदिर बाथ्रा नङा बियो बे गिदिर बाथ्रा नङा मानोना बिथांनि पार्सनेलिटि बिथांनि व्यक्तित्वआनो देखायखायो गुबुन फारसे बुंबाय जे बड'फानि नामखौ दोनो दरखार गैया देट मिन्स बिथाङा बड'फाखौ बिराद थुखोफिननो नाजादों सुपार 50 खामानिया फिसा अब्ला बड'फाया मा सिमां नुदोंमोन बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारिया बोरै जागोन जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनांगोन बेनिखायनो बिथाङा डक्टर इन्जिनियार जानांगोन अफिसार गिदिर गिदिर अफिसार जानांगोन होनना बुंदों खेला दुलायाव जाफुंसार गोजौ थाखोआव थांनांगोन जोंनि राव हारिमुवा मुलुग दरबाराव गोसारनांगोन फालांगियाव जों जौगाखांनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जोंनि बर'फ्रा जौगानांगोन बर'आ अब्लासो गेरेमसा माहारि जागोन होनना बुंदों दिनै डक्टराव नों थोजासे बर'निफ्राय गैया इन्जिनियार थोजासे गैया सिभिल सार्भेन्टआव सिभिल मा होनो बे गिदिर गिदिर अफिसाराव थोजासे गैया निस्सय बड'फानि बै सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय थांनाय बिटिसिनि सरकार बिटिआरनि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलनिफ्रायबो डक्टर इन्जिनियार सिभिल सार्भिस अफिसार बर'नो थाखाय सुपार 50 सालायदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बे खामानियाथ' बड'फानिनो सिमांनो बे सिमांखौ जाफुंसारहोनो थाखायनो थांनाय सरकारा निस्सय मावदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बेयावबो बोखारनायनि जाय बुंदों बेयो बर' जाथिनि थाखाय बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन लाजिथावसिन जादों गुबुन फारसे हमना लाबाय बे बिथांनि बुंनाय बादिब्ला सुपार 50 खामानिया फिसा बड'फानि नाम दोननो दरखार गैया रुपनाथ ब्रह्ममोननि दोननो हायो सतीश चन्द्रमोननि दोननो हायो होनदों होमबा सतीश चन्द्रमोनहा रुपनाथ मोनहा मा होनो सनमान गैया नामा बिथांमोनहा रुपनाथ ब्रह्ममोनहा मा होनो सतीश चन्द्र बसुमतारी मोनहा बिथांमोना माने एसे गाहाय थाखोनि सनमान गोनां मानसि नामा बिथांमोना बर'नि थरफा थरफा अलंबार नङा नामा दा बर'नि मा होनो गेदेमा सुबुंफोरखौबो दिनै सोरबा 1 नाम्बाराव सोरबा 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव 4 नाम्बाराव मानो राननो नागिरदों सोर साहस होदों बिथांनोलाय बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ बिदि गिदिर गोजौ फिसा थाखो राननो थाखाय आंनि साननाय बादिब्ला बिथाङा गासैबो बर' रायजो राजाफ्रा सोंखारिनांगौ आरो दाबि खालामनांगौ बिथांनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला बिथांनि जे दोलोनि दैदेनगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिया बिथांनि सायाव मा होनो साजा खालामनांगौ साजा लानांगौ आरो नङाबा बिथांखौ बिनि थाखाय निमाहा बिहोनांगौ गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोना बे दहायनि बुंनाय रावखौ निस्सय खोनाबाय जोंहा मानगोनां बारग' आबसुनि आफादगिरि थेबस्रोन ब्रह्म सार नामा मुं लानायाव गोरोन्थि जादोंमोन बयनिसिम निमाहा बिनाय थाबाय बिथाङा दिनै प्रह्लाद ब्रह्म सारखौ गोख्रोङै सोंखारिदों जिहेतु
रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जिहेतु सुपार 50 जिहेतु आनजादफोराव गोबां स्टुडेन्टफोरा दिनै उथ्रिसारनानै गोबां नाम मोन्दों नङा होनबा बे बड'फा सुपार 50नि माबायाव ओमफ्राय दा बेखौ बोखारनानै गुबुन मुं रुपनाथ ब्रह्म बा सतिश चन्द्र ब्रह्म बिथांमोननि मुं दोननायनि थिरांथा लादों नङा होनबा बेफोरबायदि बुंनायखौ दिनै बिथाङा माने जों आबसुनि बारग' सारा माने टेपस्रन सारा माने बिथांखौ गोख्रों रावजों खारिदों ओमफ्राय निमाबो बिनो थिनदों नङा होनबा दा आंबो एसे गोरोन्थि मोनदों आरो बड'फाया जोंनि बर' हारिनि बिफा बायदि सिनायथि जायो नङा होनबा बड'फाया गोबां जोंनि बर' हारिनि थाखाय बिहोमा दं नङा होनबा गोबां खामानि मावलांदों बिथाङा दा बिथांनि मुंखौ जुदि बोखारोबा जोबोर इनायनो गाज्रि जागोन नङा होनबा दा गोबां माने प्रजेक्ट बा स्किमफोर फैयोबा मोजां मोनसे बर' हारिनि रुपनाथ ब्रह्म सारनि बा सतिश चन्द्र ब्रह्म सारमोननि मुं दोननाय नङा होनबा बेखौ आं खावलायो आरो ना दिनै बिथांखौ निमाबो बिनो थिनदों नङा होनबा गोरोन्थि जाफ्लांदोंबा निमाबा बिगोन बिथाङा दा बियो गोबां भाइरेल जागासिनो दासान्दि प्रह्लाद ब्रह्म सार बुंनायनि स्टेटमेन्टआ दा नोंथांमोना प्रह्लाद ब्रह्म सार बुंनाया गोरोन्थि जादों जायाखै कमेन्ट सेक्सनाव खोथाबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच